Hi लोगोफोर, welcome back to my YouTube channel. So दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ मोनसे लानानै फैदों लोगोफोर. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. नै लोगोफोर आङो दिनै साम'जों सबायजों संनायदों आरोना. माने आङो भिडिअखौ होनो मोनथाराखै नालाय भिडिअ लाबोनाय जाथाराखै बेनिखायनो आं दिनै साम' संनायखौनो देखायनो सानबाय लोगोफोर. नायलांबाय थादो नै सबायजों संगोन आङो साम'खौ. दा सबायखौ सोमनानै लाखादो ओमफ्राय दा दसे उनाव सुनानै लानोसै बेखौ ओमफ्राय नै आं बिथिं सारायखौ जाननानै लाखाबाय ओमफ्राय बेयाव दा साम'खौ ओमफ्राय दा आं साम'खौ होनानै लानोसै लाबाय आरो माने बिजाल ओंखारनायनि थाखाय बिदिनो एवफ्रामग्रोना लानांगौ आरो उनावहाय थाव होनानै एवफ्रामफिननोसै दा आं बिदिनो एवफ्रामग्रोनोसै बेखौ बेयाव जा बिजाल ओंखारगोन दा बिजाल ओंखारनायनि थाखाय बेखौ एवफ्रामग्रोनानै लाबाय लोगोफोर आंना गुजुनाय जानो नागिरदों ओंखायनो गारमाया जि हब्राबाय थादों आंखौ एकदम दा आङो थाव होनानै एवफ्रामफिननोसै आरो खेबसेबाव थाव होनानै थाव होबाय साम'आ एवफ्रामफिननोसै आरोबाव खेबसे लोगोफोर आरो थाव होनानै खेबसे एवफ्रामबाय आरो खेबसे एवबाय थाव होनानै सबाय दै होबाय रुबाय थाबाय दा रुनानै लांग्रोनोसै ओमफ्राय रुबाथाय साम'खौ होनोसै लोगोफोर सबाया गोदौबाय आंना मोजां गोदौसोबाय मैगं गोदौगासिनो थारसिगोन आं फालौ सालौ होखाबाय बेयाव देनानै साम'खौ होबानो जासिगोन एबार बिगुरखौ गारजानायखाय ना सबाइ ओंख्रि बायदि नुलायाखै नै गुफुर जाजोब्बाय लोगोफोर आंना सबाइ ओंख्रिया मोनबाय दुन्दिया सोन्दिया होनानै खांनानै दोनहरबाय आङो मोनबाय दा आङो बिथिंजाय ब्रयलार बेदरखौ एवनोसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर माने आंनियाव दा बारियावहाय बेदराव होनो थाखाय हाइजें लायदों आरो इयाव हाइजें नांगौ फैदों आंनियाव दा बेदराव होनो थाखाय जोंहा दा नै लाइ लाफाया जि मोजां जाखादों आरो जोंहा जाखांबायबो खेबसे जि आराम जादों जोंहा लाइ लाफाया आङो नै दा बेदर होनो थाखाय सामब्राम बानलु बिदि देना लाखाबाय आरो पियासबो हानानै लाखाबाय ओमफ्राय दा नै थावआव बेदरजों लोगोसे एवफ्रामनोसै नायलांबाय थादो लोगोफोर
कमेन्ट खालामना खोन्थाहर दे लोगोफोर